Hello लोगोफोर बरायनाय थाबाय आंनि बे खानाय गोलाव बाजै इउटुब चेनेलाव बयखौबो नै जों दाहाय सुनिबार हाथायाव थांनो नागिरदों आरो ना खुन्दुं लायनो आंना जि दानाया खुन्दुङा जोबना दं आरो दा ओमफ्राय जों लायनो थांगासिनो जोङो बाइकजों थांदों आरोना ओमफ्राय लामानि भिउफोरखौ बाइकजों थांगासिनो आरोना नै नायना थादो लामाखौ बिथिंनो अरुणाचल माबा बर्डार खाथि आरो जोंना नै हियारसिम लामानि भिउखौ नायदो आरो ना गासिनो नायना थादो थ' बाइक फैदों नायलांबाय थाबानो जाबाय लामाखौ थांगासिगोन जोङो आरामनो नायलांबाय थादो आराम नायबाय थादो दे लोगोफोर ओइ हाबलांनायाव हेलमेट लांनांगौआ मा लांनो हेलमेट हेलमेटखौ मानो नांगौ नांगौ दा हाबनो मोना दा गेटावहाय थ' नाङा बेयाव ओरै सिंसो हाबगोन आङो माबा आरो बे बाजेटनाव जोङो हेलमेट लांफानो नागिरदोंमोन हाबासै ओमफ्राय नैबे सोर सोर जाखो नायलाय आङो दिनै दख'ना गानाखैनो लोगोफोर सिन्देल गानदों ओमफ्राय हौवाया सिरा गानजोबनाय आंखौ थांहांबाय जाबाय एबा दख'ना गानाबा आं माने बेरायनो लाजियो माने दख'ना गानाबाथाय माने लाजिनाय मोनो गानाबा लामायानो जि हाखराथार हाथायफोरा जि गाज्रि जाखायो थांलाय फैलायखा एकदमबारे भिरथार आरो बाइक फैलाबाय थायो लामाजों फैखायो आरोना बिदिबा जायगाफोरखौ मोनथियाबाथाय खोन्थानाय जायगाया जाबाय आसाम अरुणाचल बर्डार आरो मोजां नुयोबा कमेन्टआवहाय मोजां होनानै बुङो आरो साबसक्राइब खालामदो आरो नोंसोरो ओइयो एबार दा हलंगि दालां मोनसिगोन आरो हलंगि बे दैया अरुणाचलनिफ्राय बोहैनानै फैनाय बे दैया हाजोनिफ्राय फैनाय दै आरो ओमफ्राय दायो जोङो मोनजानो मोनथ'वा आरो मोनदायनाय हाथाया माबायदि जादों बेखौ बिराद मैगं फोदों नै एसे लोगोफोर तरबुज नैया तरबुज फोदों बिराद खेथि खालामो आरो बिखिजाय तरबुज गायोबो तरबुज वाटारमेलन जोंखै बिराद तरबुज खेथि खालामो बानलु सिब्र खेथि खालामो माबा माबि मैगं गासिगारो आरो दा दख्लाफोरा जायोना बिसोरो बेखायनो ओमफ्राय हौवाबो हिनजावबो बिराद जिरायो जोंखैजाय नै बिथिं तरबुज गायदों आरो तरबुज बागान जायो बेखौ बिथिंबो Başlar doesn't mean
Saya juga. Hadi Kanai. Belajar ada ikut pasti ada dua. Saya apa? Siapa tak? Dia mama cihun lagi dengar, mama ciham lagi dengar. Dia kopi. Ini factory itu juga Kopinya. biar. Mana perlu buat makan apa? Hah? Mancang beda tapi cuma ni. Apa yang menang-menang? Ayo, mana? Ngas ni je ni benar. Mana kita apa? Sikit saja ya nak. Oh benar. Manhang dah bayar. Kayak apa mensikan? Oh, istana kan ini sebarang mana nak dong lain. Sebar oleh sebanyak. Sebanyak orang. Tangga. Tiền ra. Phải đâu. Vậy là mấy thằng đã được gọi được đi cái gì? Này, Nah, mal selama apa biar nanti. ăn là bây giờ. Mal Belum kok. sendung lama. Mà video để khen này chứ. Xưa đấy. Phần đúng là này video để cái gì? Là for Nanti sih kan ada dong. thắp thằng năng có nó đâu của kia. Ini tabung karena aja bayar. Này, hả thế ạ? Ấy, hả đây cái thằng Christmas chứ ngờ video thằng video sih. Nó khác Christmas. Hatai. Jelapi खाएगा? Thôi về lên. Dia buat. Mana tu? Sama-sama juga nih.